बर' रायजो राजा थामहिनबा गासै आसामनिनो नोगोरारिफोरनिसिम गोदान बोसोर 2022 मायथाइ बेनि बयनिसिमबो बर' कसारी अनसायगावआरि खुंथायनि जानानै गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। गोदान बोसोर 2022 मायथाइया बयनिबो जिउआव गोजोननाय लाबोथों। जोंनि हारिनि थाखाय मावनो लानाय गासैबो थांखि मिजिं सिमांफोरा जाफुंसार जानो हाथों। बयबो संसाराव गोजोन आलो गोजोनै रायजो जानो हाथों, मोनजाथों। बयनिबो जिउआव गोजोन थासारिया फैथों। बे मिजिंजों गासैबो बर' रायजो राजा आरो आसामनि गासै हारि माहारि बयनिसिमबो आरोबाव खेबसे खरगंलायै बर' कसारी अनसायगावआरि खुंथायनि जानानै जोङो बा आंनिफ्राय गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। आफा इसोरनाव आर'ज गाबनाय जाहैबाय जोंनि जिउ लामायाव 2022 मायथाइया गमामायैनो गोजोन रादाबखौ लाबोना होफैथों। बेखौनो आङो आर'ज गाबबाय आरो रायजो राजानिसिम गाहाम हामलायथि बावहरनायनि आंनि बे दायनिसो रादाबखौ बावनो फोजोबबाय। गोजोन्थों।